हालेलुया हालेलुया आरोबाव थामथि फोरमाना जोंनो बाइबेलाव होबावदों 1 सामुएलनि 28:15 सल'फोराव अन्दायगाफोर 1 सामुएलनि 28:15 सल'फोराव सामुएला साउलखौ होनबाय नोङो मानो आंखौ सैहोदों आंखौ मानो फैफिनहोदों अन्दायगाफोर बे बाथ्रा माखौ सामुएलनि जिउमाया अन्दायगाजों साउलजों नुजानानै मानोना इसोरा बेखौ नागारबाय अन्दायगाफोर माने फिलिस्टियानफोरजों साउलनि जेंना रोननांनायाव गाव मा मावनो नांगोन बेखौ मिथिनो थाखाय सामुएलखौ लिंहरदों बिनि आत्माखौसो लिंहरदों बेखौसो गाबज्रिदों बाइबेलाव जों मोनबावबाय नै अन्दायगाफोर बे थैनानै थांनायफोरनिखौ मानो बिनांगौ बेबायदि बुंग्राफोर दङ दा बाइबेलाव जों मोनदों अन्दायगाफोर माने फिलिस्टियानफोरजों साउला जेंना रोननांनायाव बिदि गाव इसोरा बेजों नुजायाखिसै नाबिफोरजोंबो नुजायाखिसै बेखायनो इसोरा नुजायैखाय दर्शन जायैखाय बियो सासे आरोबाव नायखांग्रा आइजोखौ लाबोबाय आरो बियो बुंबाय नोङो थैनानै थांनाय सामुएलखौ गोसोखांदो अब्ला बेखौ लेंहरबाय मानोना इसोरा गावजों आरो नाबिफोरजों बे नुजायैयाव साउलखौ बियो मानोना इसोरा नागारनायखाय सामुएला साउलजों नुजाना बुंदों अन्दायगाफोर बे आत्माया नुजाना बुंदों आरो फोरबोआ सामुएलजों थानानै साउलनि सायाव मा मावगोन बेखौ मिथिखाबाय अन्दायगाफोर सामुएलनि आत्माजोंबो थानानै बुंफादों आं बेजों नागारखाबाय मानोना बियो दावहायाव जेनसिगोन आं बिनि गासै रायजोखौ आङो दा बेनो होगोन बे दावहायाव बे जेनखागोन बे अन्दायगाफोर साननो हागौ बै थैनानै थांनाय सामुएला बेखौ इसोरा नागारब्ला बेबो नागारनाय नङा नामा बेबो नागारबाय इसोरा जेखौ मावो बे आत्माफ्राबो बेखौनो मावो आत्माया बे अन्दायगाफोर गाज्रि आत्मायाथ' गाज्रि मावो गाज्रि आत्माफ्रा मालाबाबो सोखाया थैनानै थांनाय सोरनिबा आत्माफ्रा बे गाज्रि नोरगाव दङब्ला बे नोंखौ नासयगोनसो बायदिसिना नोंखौ नासयगोन नाथाय इसोरजों सहैनाय बैसिनि जिउमाया नोंनि थाखाय बेबायदि मोजां इसोरा जेखौ थोनो बेखौ मावगोन नाथाय इसोरनि बेरेखा मावा बेखायनो सामुएलाबो बिजों नुजानानै इसोरा जे मावदों बेखौनो बेबो मावदों आरो बेखौनो बे फोरमायफिनदों इसोरा नोंखौ नागारखाबायब्ला नों मानो खावलायबाय थादों इसोराबो आंनो बेखौनो खोन्थादों अन्दायगाफोर फोरबोआ सामुएलजों थानानै साउलनि सायाव मा मावगोन बेखौ मिथिखाबाय बेबो माने इसोरा नागारखाबाय दा बेखौनो मिथिहोदों मानोना बे सानदों खिजानि सामुएला बिनि जिउआ फैनानै आंनो मोजां लामाफोर खोन्थागोन नामा दोरसोन होनानै बे खोन्थागोन नामा बेबायदि मावब्लासो नोङो दावहायाव देरहागोन नाथाय बेखौबो बे नुजाना बुंबाय इसोरा जे बुंबाय बेनो जागोन नोंखौ नागारखाबाय बेनि आत्माबो बेखौनो बेनिखायनो जोंनि आइ आफा बिदा फंबायफोरा सोरबा सोरगोरायजों सहैनाया बियो इसोरा जेखौ थोनो बेखौसो मावनानै होयो इसोरनावसो बिसनानै होयो अन्दायगाफोर दा बेनिखायनो बियो इसोरनि बेरेखा बिसोर मालाबाबो गोथार आत्माफ्रा सोरनिबा जिउमाफ्रा थैना थानाय जिउमाफ्रा इसोरजों थानायफ्रा बिसोरो इसोरनि थोननाय बायदिसो बिसोरबो मावो दिनै सामुएलाबो इसोरनाव सहैनायखाय इसोरनि बायदि बे मावदों आरो बिदिनो नायदो सामुएला थैनानै थांबाय आरो बेबो दिनै इसोरनि खामानि इसोरनि बायदिसो मावनादों इसोरा जेखौ बुंदों बेखौनो बेबो बुंदों अब्ला जोङो थैनो थांनायफोरनि थाखाय बिनाया जों बाइबेलाव मोनो मानोना सोरगोआव इसोरजों लोगोसे थानाय जिउमाफ्रा इसोरा जे बिथोन होयो बेखौसो बिसोरबो मावो थैनानै थांनाय बै सामुएलनि जिउआ साउलनि लिंहरनायाव इसोरनि गोसो बायदि मावबाय इसोरनि गोसो बायदि मावदों इसोरनि बेरेखा बिसोर जिउमाफ्रा मावनो हाया आं गले गले खोन्थागासिनो अन्दायगाफोर बेनिखायनो जों बेनिफ्राय मिथिनो मोनो बिसोर इसोरजों लोगोसे दं बेनिखायनो बेखौ लानानैसो जों गोथार डिक्लार खालामो हालेलुया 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 अन्दायगाफोर दानिया ब्रैथि बाइबेलनि फोरमानखौ आं खोन्थाबावनोसै जेरेमियानि 15:1 सिरियाव लिरबावनाय दं अन्दायगाबो ब्रैथि इसोरा जेरेमियाखौ होनदों मसे आरो सामुएला आंनि सिगाङाव गसंब्लाबो एबा आरज खालामब्लाबो इसोरनि गोसोआ जुदायारिफोरनि सायाव जे निदानखौ हरदों बेखौ गिदिंफिननाय नङामोन नायदो अन्दायगाफोर मसे आरो सामुएला बिसोरनि जिउमाया इसोरनियाव आरज खालामब्लाबो जे निदानफोरखौ हरबाय बेखौ आङो लाबोफिना इसोरनि खाथियाव मसेया
सामुएला बिसोरनि आत्माफ्रा हे फोरबो अन्नानै बे निदानखौ बिसोरनि सायाव दाहरसै होननानै जुदायारिफोरनि सायाव दाहरसै होननानै बुंब्लाबो आङो बे निदानखौ लाबोफिना आं जेखौ हरखाबाय नायदो अब्ला बिदिनो मिथि मोनो मसे आरो सामुएलनि जिउमाया आत्माया बिसोरबो इसोरनाव आरज गाबनानै बिनानै होनानै बोलो दं दिनै बे बोसोना जोंखौ मिथिहोदों अनदेगाफोर बेखायनो इसोरा बुंदों बिसोरनि आत्माफ्रा आंनियाव खावलायब्लाबो आं जेखौ हरखाबाय आं बेखौनो हरखाबाय बेनिखायनो अनदेगाफोर सोरबा साननो हागौ माथो गोबां माखासे मानसिफ्रा आलफन्सनाव बिनानै हामदों गोबां माखासे मानसिफ्रा बिदिनो जब्राफ्रा हामदों आंबो माथो आलफन्सनाव बिबाय माथो हामा अनदेगाफोर बबे फांखा अफ खालाम बे फांखाखौ अफ खालाम हालेलुया हालेलुया अनदेगाफोर गोबां माखासे मानसिफ्रा बुंनो नागिरबाय आंबोथ' आलफन्सनाव बिसोरनो खावलायदोंमोन माथो आंना हामा नाथाय आलफन्सआथ' बियो गाव सोखाग्रा नङा आलफन्सआथ' इसोर नङा बेथ' गोथार नङा आरो मालाबाबो नोंबो आंबो बुङाखै दे मालाबा बुङाखै नाथाय इसोरा जेखौ थोनो बेखौसो बेबो मावगोन आरो बेजोंसो बियो बेखायनो मसे आरो सामुएलाबो नुजानानै इसोरखौ खावलायोब्ला इसोरा बिसोर खावलायब्लाबो जे हरखाबाय बे हरखाबाय सोरनिबा जब्राया जे हरखाबाय आलफन्सआ बिनानै सोखागोन बे नङा अनदेगाफोर आलफन्सआनो जेरै बिब्लानो दे बे हामगोन बेबो नङा मानोना जोंखौ गोबांथार बाइबेलनि बोसोना खोन्थायो अनदेगाफोर मसे आरो सामुएला आंनि सिगाङाव गसंनानै आरज खालामब्लाबो आं जे निदानखौ बे जुदायारिफोरनि सायाव हरखाबाय बे निदाना थाखागोन आं बेखौ बोखांफिना बिसोरनि आत्माफ्रा खावलायब्लाबो आं बे निदानखौ मालाबाबो हरखानायखौ आं बोखांफिना होनदों बेनिखायनो सोरबा जोंनि गेजेराव साननो हागौ माथो आं आलफन्सनि हेफाजाब लाना बिदों माथो हामा अनदेगाफोर आलफन्सआ बोलो गैया आलफन्सआ खावलायब्लाबो नोंनियाव जे दुखुखौ बे दुखुखौ मोनखागोन इसोरनि गोसोबादिसो बेखौ फोरमायदों अनदेगाफोर मानोना इनाय पाप मावनानै बिसोरो मोदायखौ खुलुमनायाव हृदयनि हुकुमखौ सेफायनायाव इसोरनि गोसोआ हाजार सोरबा थैनानै थांनाय आत्माफ्रा खावलायब्लाबो इसोरा गिदिंफिनानो जोंबो दिनै बेबायदिनो गाज्रि खामानि मावनानै पाप मावनानै इनाय पाप मावनानै नाथाय नोंनि बेरामनि हामजानि थाखायल' सोरबा थैनानै थांनायनि थाखाय बिसोरनो खावलायदोंब्ला बे हामनाय नङा बेखौ गोसो गाबफिननो थिनदों पाप टिका लानानै गोसो गाबनानै नोंनि जानो हागौ जों गोरबोनि गथ'खौनो बुथारबाय जाय फिसाया गोरबोआव दङमोन बे फिसाखौनो दिनै जोनोम होनो नागारै मुलिनि गेजेरजों डाक्टार आरो अजानि गेजेरजों बे गोरबोनि गथ'खौ बुथारबाय बे पापखौनो लानानै नाथाय दिनैसिम दासिम निमा लायाखै गोसो गाबफिनाखै बे पापआनो नोंनाव दंबाय थायो जिनाहारियाव गोलैनानै पापआव दंबाय थायो मानसि बुथारनानै पापआव दंबाय थायो गिदिर पाप मावनानै पापआव दंबाय थायो नाथाय बेराम हामजानो थाखायल' सोरबा थैनानै थांनाय आत्मानाव गाबख'दों सोरनावबा बिसोरनो खावलायदों अब्ला बे बोरै सोरबा मसे आरो सामुएला बिनानै होब्लाबो सोरबा मादार टेरेसायाबो सोरबा सेन्ट डमिनिकआबो बिना होब्लाबो बे हामनाय नङा मानोना बे गावनि मावनाय पापनि थाखाय बे सैनांखागोन ओंखायनो गावखौ नोङो बेबायदिनो आत्माफोरनिफ्राय सोरबा मादार टेरेसा सोरबा सेन्ट मनिका सोरबा बिसोरनि थैना थानाय आत्मानिफ्राय हेफाजाब मोननो लुबैदोंब्ला अनदेगाफोर जों गावनि पापफोरखौ गोजानाव दोननानै मोजां गोसो गाबनानै गोथारै जिउ दायोब्ला बिनि बिनायखौ खोनासंथारगोन अनदेगाफोर बेखौसो फोरमायदों मानोना थैनानै थांनाय मसे आरो सामुएलनि जिउमाबो इनाय मावग्राफोरनि थाखाय बिसोर गाबख'फैनाय नङा बिसोर होनाय नङा जों बिनिफ्राय मिथिनो मोनो बै सोरगोआव सहैनाय जिउमाफ्राबो इसोरनाव मोजांनि थाखायसो बिख'ना होयोनो मोजांनि थाखाय मोजां नोंनि गोसोआ गुरै गोथार जाब्ला बेनि थाखाय थाब खोनासंगोन बेखायनो अनदेगाफोर जों दिनै सोखाजानो लुबैदोंब्ला हालेलुया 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 आरोबाव बाथि फोरमान नुजाहोनायनि 10 बालाबनि 9 सिरियाव जेब्ला मेन्दाया बानि महर बुजानायखौ खेवब्ला आङो बिन्दुनि सिङाव इसोरनि राव बिसोर लानाय साखिनि थाखाय सिथाबजानायफोरनि जिउमाखौ नुबाय नै आरोबाव नै जायफ्रा सिथाबजानाय जिउमाफोरा सोरगो रायजोआव बिन्दुनि खाथियाव थाहैदों बिसोरो अनदेगाफोर बेखौ सोर नुदों जाय जहना नुदों मेन्देया बानि महर बुजानायखौ खेवब्ला
बिन्दुनि सिङाव इसोरनि राव बिसोर लानाय साखिनि थाखाय सिथाबजानायफोरनि जिउमाखौ नुबाय बिन्दुनि खाथियाव मैया जाय बिथां एगनेसआ बुंदोंमोन जेब्ला बे आलफन्साखौ गोसोखांदों अब्ला बे गोसोखांनाय समाव बिन्दुआव प्रभु बसखौ दोननानै आराधना खालामनायाव बिन्दुनि खाथियाव मा नुनो मोनदों आलफन्साखौ नुनो मोनदों बेयो बुंदों बे दान्दिसे एक सेकेन्डब्लाबो आलफन्साखौ बे दर्शन नुदों बेनिखायनो सोरबा जोंनि आइ आफा बिदा फंबाय बिनानाव सोरबा फिसाफ्रा इसोरजों सहैब्ला बिन्दुआव थानायानो जादों सोरगोआव इसोरजों लोगोसे दं बेनिखायनो बेखौबो नुनो मोनदों सोर यहना आरो सिथार जानायफोरनि जिउमाफोरखौ नुबाय फोरबो नङै थैनाय आरो सिथार जानायफ्रा गोथार जायो आन्दागाफोर आरो बिसोर जिउफोरफ्रा जेब्ला गोथार आरो हायाव खामिग्रा एबा जों गोथाङै थानायफोरनि थाखाय गेदेर रावजों इसोरनो आर'ज खालामबाय थायोनो बिसोरनि जिउआ सोरगोराजा सहैनायफ्रा बेखायनो जों बिनि थाखाय हेफाजाब लानो थाखाय बिसोरनो खावलायो जेब्ला जों बे हायाव खामिग्रा जों गोथाङै थानायफोरनि थाखाय बिसोर गेदेर रावजों इसोरनो आर'ज खालामबाय थायो अब्ला बै सोरगोआव सहैनाय जोंनि बिमा बिफा बिदा फंबाय आरो फिसा फिसौफोरनि जिउआ जोंनि थाखाय बिसोरनायखौ बे बाइबेलनि बोसोनजों जों मिथिगासिनो दं अन्दायगाफोर बेनिखायनो फैदो अन्दायगाफोर दथि आरोबाव बाइबेलफोराव जों मोनगोन माथाइनि 27:49 जेब्ला जिसु ख्रीष्टआ क्रुस दंफाङाव आलायजायो गोबांथार थै बोहैयो अब्ला बियो गावनि जिउखौ बिफानो गथायनायनि सिगां अब्ला बे क्रुसाव दङमोन बे समाव बे दै गांदों इलि इलि साबाक्ता जेब्ला बेखौ गाबज्रियो अन्दायगाफोर जोङो जेरै माथाइनि 27:49 जों फरायो हालेलुया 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 आंनि प्रभु आंनि इसोर आंनि प्रभु आंनि इसोर अन्दायग्रा आइ आफा बिदा फंबायफोर जों फैनायनि माथाइनि 27 जोङो 49 जोङो जेब्ला बियो आन्थाइ गुबुनफ्रा होनबाय थाथ' जों नायनि एलिया बेखौ बोखांनो फैगोन नामा नायदो एलिनि जिउमाखौसो सानदों मानोना बे समाव मानोना बियो एलिजाखौ लेंहरदों आरो थाबनो बिसोरनि खालामनाय बिदै सेबखांनानै लानानै गोखै बिदैजों सुफुंदों आरो नोलोआव सोनानै बेनो लोंहोदों अन्दायगाफोर मानोना बियो इलि इलि लेमा साबाक्तानि बेनि मानिया जाबाय अ आंनि इसोर नों मानो आंखौ नागारखो इलि इलि लेमा साबाक्ता बे इलि होननायखाय बै इलि नाबिखौसो बिसोर सानदों अन्दायगाफोर थाथ' जों नायनि एलिया बेखौ बोखांनो फैगोन नामा बेजों मा फोरमायदों अन्दायगाफोर थैनानै थांनाय बै इलिनि जिउआबो बासायफैनो हानायनि राहाखौ बेखौ मिथिहोदों अब्ला नायदो बेनिखायनो जोङो थैनो थांनाय बिदा फंबाय आरो बिब'फोरनि थाखाय जोङो बिसोरनो खावलायनो हायो दिनै बाइबेला रोखा रोखा जोंनो होबाय अब्ला बेखौ खायसे मिथिया एबा खायसे मिथिगौ अब्ला जोङो अन्दायगाफोर नाथाय जायफ्रा मिथिया बिसोरो नांलायो जायफ्रा मिथिया बिसोरो आर्गुमेन्ट खालामो जायफ्रा मिथिया गावसोरनि एसे रोंनायखौ लानानै बिसोरो गावजों गाव दावराव खालामो नाथाय बाइबेलखौ जों मोजाङै मिथिनांगोन अन्दायगाफोर बेनिखायनो जोङो बे बाइबेलफोरनि गेजेरजों जों जिउ दायोब्ला जों नांलायनाय फैया बोराबलायनाय फैया बाइबेलानो जोंखौ मोजांथार जिउजों दैदेनलांगोन हालेलुया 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 जिसुआ बाख्नाय जाथों